गिबि गिबियावनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगिरि आंनिख्रुइ देरसिन दुइसिन गासिखौबो आंनि बे चेनेलाव फिन बरायग्रोनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव फिन आरोबाव मोनसे गुबुन टपिक लानानै फैदों, जायनि सायाव दिनै जों बाथ्रा सावरायगोन। मानो होननानै बुङोब्ला बेनि सायावबो बाथ्रा सावरायनांगौ दं होननानै आं सानो। आथिखालाव जोंनि बे समाजाव बे जाथायखौ जायखौ आं दा जायनि बागै जों सावरायनो थांगासिनो दं बेखौ बांसिन नुनो मोनबोगासिनो दङ। बेयो थारैनो मा बुस्थुमार बेनि सायाव आं सुंद'यैनो बाथ्रा सावरायगोन। जास्ट नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो बे बाथ्राखौ सावरायनायनि सिगाङाव आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिपखौ प्ले खालामनानै होग्रोनि। गुसुं मोनसे भिडिअ क्लिप बेखौ नायनानै लाग्रो आरो बेनि उनावसो जोङो बेनि सायाव बाथ्रा सावरायगोन जे बिनि गुबै जाहोना मा जानो हाथावथाव नङा होमबा। थ' भिडिअखौ आं प्ले खालामनि, नोंथांमोना नायना लाग्रो। दायोथ' नोंथांमोनाबो भिडिअखौ नुखांबाय। दा भिडिअखौ नुखांनायनि उनाव नोंथांमोना मा सानखां बेखौ बुजिथ'ला, खिन्थु आंनि बेलायाव बिथांमोना एकदम ड्राग्स एडिक्टेड मानसिफोरसो होननानै आं बुंगोन। माब्रै होननानै बुङोब्ला बिथांमोना मा जेन्डारनि मानसि आं बेखौथ' बुंनो थांला, ना थार्ड जेन्डारनि मानसि ना मेल ना फिमेल नङा होमबा। खिन्थु बेवहाय सासे बिथाङा बुंदों फाग्लिफोर खिन्थु बिसोर फाग्लिफोर नङा, बिसोर गासिबो फाग्लाफोर, ड्राग्स एडिक्टेड गोजा बिसोरो। मिथिबायना? गावसोर ओरैबायदि मोनसे खोथा नाय, आथिखालाव जिहेतु जोंनि थार्ड जेन्डार मानसिफोराबो बेफोरबायदि आखुखौ देखाया नङा होमबा, जायखौ जों बुङो हिजरा नङा होमबा। बिसोरखौबो बिदि नुबोआलाय नङा होमबा। थ' जोंनिया मा बिसोरथ' हौवा मानसि गोजा नङा होमबा। थ' हौवा मानसि गोजा हौवा मानसिफोरा एसेबां सोद्रोम गैयि, मिथिबायना। हिन्जावसाफोरनि ड्रेस गाननानै, अके ड्रेस गाननायखौ आं बुंनो थांथ'लामोन, बिसोरनि चइस बे नङा होमबा। आथिखालाव गानजायो, हिन्जाव हौवा आथिखालाव बांद्राय सिमा थाया, लंपेन्ट लांफाना गाननाया गानजायो दै, बेयाव खोथा गैया। खिन्थु बिथांमोननि आखुखौ नायलाय नङा होमबा। बे मोनसे साबजाथाव आखु नामा? बेफोर मोनसे सोद्रोमथि गोनां आखु नामा? माबायदि रंजानाय बिलाय नङा होमबा। रंजानायनिबो मोनसे सिमा थायो। पाब्लिक प्लेसाव माबा मोनसे प्रग्राम जादों होनबा दे, प्रग्रामा गिदिर खोमा आरो भिडिअआ बेसे गोजाम बेसे गोदान आं बेखौ मिथिथ'वा। जास्ट आं भिडिअखौ मैयासो मोनो दै, बेनिखायनो आं सानबाय भिडिअखौ नुनानै अरे बुस्थुआथ' सिमा बारनाय माथो नङा होमबा। ओरैबायदि माखासे आखुखौ देखायनाय जादों बेवहाय, जाय बुस्थुआ समाजाव एसे नङा एसे गाज्रि गोहोम खोख्लैयो। थिग बेनिखायनो बेनि सायाव जों बाथ्रा सावरायनांगौ, माबा मोनसे एक्सन लानांगौ दङ। माबोरै एक्सन लानांगौ होननानै बुङोब्ला माबा मोनसे आफादखौ थांखियाखै दै। माबोरै होननानै बुङोब्ला आफादा बेवहाय सम होनो थाखाय, नोजोर होनो थाखाय इसेबां सम गैया नङा होमबा। माबा मोनसे जायखिजाया आफादा, खिन्थु गामिनि मानसिफोरा स्पेसियेलि न'खरनि मानसिफोराबो एसे नोजोर होनांगौ नङा होमबा। ना बिसोर थार्ड जेन्डारनि मानसि नङा होमबा, बिसोरथ' थार्ड जेन्डारनि मानसि नङा, अलरेडि बिसोर मेलखा नङा होमबा। बिथांमोना हौवा मानसिखा, थ' हौवा मानसिया हौवा मानसि बादिनो जानांगौ। बिथांमोननि माखासे आखुखौ नुनानै बिसोरो माबाबो नंबावा, मा होनना बुङो बेखौ, ट्रान्सजेन्डारनि मानसिबो नङा बिथांमोना। मिथिबायना? बिसोर कमप्लिटलि मेलखा आरो। मिथिबायना? ट्रान्सजेन्डार होननानै बुङोब्ला जों माखौ बुजिगौमोनलाय, जाय हौवा जासेयावबो फिजिकेलि हौवा, खिन्थु सिङाव इसिङारि साननाय हनायफोरा हिन्जाव आखु टाइपनि मानसिफोरबो थायो दै। नाथाय बिथांमोना बिदि टाइपनिबो मानसि नङा, बिथांमोना कमप्लिटलि मेलखाथार आरो। थ' बिदिब्ला बिथांमोना मा आखु देखायनाय जादों। आरो आं बे रावखौ बुंनो सानाखै बे गोजौफोराव मा लायो बिसोरो, मा जाम्बा जाम्बा आखु देखायनाय। बे गोजौफोराव मा लानानै एसेबां पाब्लिक प्लेसाव एसेबां अपेनलि ओंखारनो हायो, बिथांमोननि गोहोआ माबायदि गोहो, मा साननानै बिदि ओंखारनो हायो, आं आसरित सानदों आरोना। बिदिबायना मोनसे बारा मोजां जिनिस नङा बेफोरो, जिहेतु जाय बुस्थुखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव अपेनलि देखायगासिनो, पाब्लिक प्लेस उरायगासिनो, सासे हौवा मानसि जानानै हिन्जाव मानसिनि ड्रेस गाननानै फाग्लाफोर बायदि आखु देखायलागासिनो। दा नोंसोरखौथ' फाग्लासो बुंगोन ना, नोंसोरखौथ' फाग्लि बुंनो हाया, नोंसोरथ' हिन्जाव मानसि नङा होमबा। थ' हौवानि फिसा बा हौवा बादिनो था, मिथिबायना। नोंसोर ट्रान्सजेन्डारनिबो मानसि नंखाया, मिथिबायना। नोंसोर कमप्लिटलि हौवाखा, थ' हौवायैनो था, हौवायैनो मोजां नुगोन, मिथिबायना। जाम्बा जाम्बा आखु देखायलाबायनाङा, गाज्रि नुयो, एसे बोरैबा नुयो। पार्सनेलि आंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया दै बेवहाय, खिन्थु बांद्राय बिदि देखायब्लाथाय एसे गाज्रि नुयो। नोंसोर सानना नायलाय माबायदि नुयो, नोंसोर गावनि भिडिअखौ नायलाय, नोंसोर मानसिफ्रा ड्राग्स एडिक्टेड नामा? नोंसोर एसेबो साना नामा गावखौनो माबायदि नुदों, एसे माबानांगौ बा इसेबां पाब्लिक प्लेसाव नोंसोर बेफोरबायदि अपेनलि घुरायनो हायो। चेस्टफोराव मा लागायना लायो, आंहा बुंनांगौ खोथा गैया, खिन्थु गाज्रि नुयो। बिदिखौ बाद होबायमोन, मिथिबायना। हौवानि फिसा बा हौवायैनो था। आरो जुदि नों गावनि फिजिकेलजों गावनि गावनि जिहेतु जेन्डारजों जुदि नोंहा सेटिसफाइड नङाब्लाथाय चेन्ज खालामनानै ला नङा होमबा। आथिखालावथ' बेखौबो हायोलाय,
फरेन कान्ट्रिसावथ' मालाय गोसो बायदि नङा होमबा हिन्जावाबो हौवा जायो हौवायाबो हिन्जाव जायो नोंबो बिदि खालामनानै ला बास नङा होमबा जोब्बायना बुंनांगौ जेबो गैला खिन्थु नों हौवाया थानानै मा जाम्बा जाम्बा बिदि माने मा एकदम फेमास जानो थाखाय बेफोरबायदि जायो नामा हा फेमास जानो थाखाय नों गावनि माबाखौ मान सन्मानखौ फाननाङा बुजिबायना खिन्थु भाइमोन आं मोनसे खोथा बुंदों लास्टाव आंहा पार्सनेलि नोंथांमोनजों माने जेबो दुश्मनी गैया दै खिन्थु माने एसे बोरैबा नुदों आं ओंखायनो आं जास्ट भिडिअखौ लाबोनाय जादों थ' जेखियानो जादोंला जोबथायाव आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन बा नोंथांमोननिफ्राय आं बेखौनो मिथिनो लुबैगोन जे नोंथांमोना बेखौ मोजां नुदों नामा ना बियो जोंनि समाजनि थाखाय गनायथाव नामा जाय बादि आखुखौ बिथांमोना देखायदों नङा होमबा साना हवालासिनो जास्ट नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आंनो एसे फोरमायहर बेजों लोगोसे दिनै भिडिअ बेयावनो जोब्बाय गोजोन्थों।